आरो फैगौ 14 नभेम्बर बे 14 नभेम्बर जोंनि एनडिएफबि मुंख्लं सानखौ जोङो मोनब्रैबो फेक्सन एनडिएफबि, एनडिएफबिआर, एनडिएफबिडि, एनडिएफबिएस मोनब्रैबो ग्रुपखौ बरन'दियाव गाजा गोमजायै बिटिआर सरकारनिफ्राय खुंगोन होननानै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों स्टेटमेन्ट होनाय जाबाय। फैगौ बोहैथि दाननि 14 सेप्तेम्बरा एनडिएफबिफोरनि मुंख्लं सान। बेखौ लोब्बा लाखिनानै थांनाय 10 अक्ट'निफ्राय दि जाब्रांनि मुङाव जोलुर बादायलायनायखौ बेखेवजेनदोंमोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरन'दि मोनब्रै एनडिएफबि हान्जाखौ लानानै मुंख्लं सान फालिनाय जागोन होननानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायहरदों। बेजों लोगोसे जोहोलाव बांबुरगोरा बसुमतारिनि मुंख्लं खाम्फाखौबो उदालगुरिनि के बरिगावआव गायसननाय जागोनखौ नखरनि सोगोम बसुमतारिया जोंनि खौरांगिरिनो फोरमायहरदों। मुंख्लंनि नखरनिसिम आं नोंथांमोननि दिनैनि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ रोखायै मेसेज होनो नागिरदों। धन्यबाद बे बर' बिमाया, जाय बर' बिमाया गावनि अनजालु फिसाखौ हारिनि थाखाय बावबाय, हारिनि इयुन जोलैखौ जुगामियै जोंगा मागा थांना थानाय आरो दैदेनलांनो हानाय बा जोङो जिउ खांनो हानायनि जा हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ बिथांनि फिसाया बा बिथांनि फिसानि थैजों दिनै जोंखौ रैखाथि होबोनायखौ जों मोननो हाबाय। थामहिनबा साफ्रोमबो मुंख्लंजों लोगोसे दि जाब्रांनि नखरखौ बा बे नखरफोरनि साफ्रोमबो मुंख्लंनि नखरफोरखौ दिनै जों गोरबोनिफ्राय हामबाय होनदों बिटिआर सरकारनि जानानै। आरो फैगौ 14 नभेम्बर बे 14 नभेम्बर जोंनि एनडिएफबिनि मुंख्लं सानखौ जोङो मोनब्रैबो फेक्सन एनडिएफबि, एनडिएफबिआर, एनडिएफबिडि, एनडिएफबिएस मोनब्रैबो ग्रुपखौ बरन'दियाव गाजा गोमजायै बिटिआर सरकारनिफ्राय खुंगोन होननानै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों स्टेटमेन्ट होनाय जाबाय।